क'क्राझार हान्थामेला बिफाना गोख्रों सांग्रांथि फोसावदों। LMV प्राइभेट गारिनि रेजिस्ट्रेशन खालामनायाव आद्रा थानाय रांखौ होनो बिथोन होदों क'क्राझारनि DTO अफिसार धजेन बसुमतारिया। खावसेल' रां होनानै रेजिस्ट्रेशन खालामना गारि सालायगिरिफोरनि थाखाय गोख्रों राहा लागासिनो हान्थामेला बिफाना। नंगौ, खौरांगिरि मेलनि गेजेरजों क'क्राझारनि DTO अफिसार धजेन बसुमतारिया मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों। जाय सुबुंफोरा LMV प्राइभेट गारिनि रेजिस्ट्रेशन खालामनाय समाव खावसेल' रां होनानै रेजिस्ट्रेशनखौ खालामदोंमोन, बैसोर सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। नंगौ, LMV प्राइभेट गारिनि रेजिस्ट्रेशन खालामनाय समाव खावसेल' रां होनानै रेजिस्ट्रेशन खालामनाय सुबुंफोरा थाबैनो आद्रा थानाय रांखौ होनांगोन। आद्रा थानाय रांखौ थाबैनो होआब्ला नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। लोगोसे क'क्राझारनि DTO अफिसार धजेन बसुमतारिनि फोरमायनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लायाव गासै गं 750निबो बारा LMV गारिफोरा गोग्लैनानै दं, जायनि आबुं टेक्सआ गासै 1,22 लाख रांनिबो बारा होननानै बुंदों बिथां धजेन बसुमतारिया। स्पेसियेलि क'क्राझार जिल्लायाव नैबे पिकनिक जानाय समाव जोबोद मोनसे सेन्सिटिभ टाइम बियो। बयबो जुमाय लोंनानै फैयो। जोङो सालायग्रानि अनगायै मालायफ्रा जेसेबां जुमाय लोङो बहाय जोंहा बुंनो गोनां गैया। सोरबा दोलालायनाय हाद्रिउ दुद्रुलायनाय लोंनानै फैयो, जोंहा बुंनो गोनां गैया। नाथाय सालायग्राया जुमाय लोंथारनो मोननाय नङा। जोङो सरासनस्रा मा मोनो उसुबिदा जे ज' फैनोसै, जुमाय लोंनानै फैजोबनो गासिबोथ' गियाराव टप गियाराव फैजोबखायो। फैनानै मा खालामो, सिदा नांलायनाय आरम्भ खालामो। दा बहाय जोङो खावलायनो नागिरदों खुब सिबिनानै गोसो सिंनिफ्राय खुलुमहरनानै जे बे जोंजों नांलायनानै बिथांमोना देरहानाय जाया, जोंखौ रायनानै फैयो, एखमबाथ' बुनोबो नागिरो, गारि सारि बुख्रुबजोबनानैबो फैनो नागिरो एखमबा। थ' बेबादि खालामनानै फैयोब्ला बे देरहानाय नङा। मानो होनबा जोंजों नांलायनानै फैगोन, दसे उनाव जाब्रबथाय जानानै जुदि अबथिरा जिउ गोमायोबा अब्ला मा जागोन, बैखौसो सानहरनांगौ आरोखि। ओंखायनो आङो गोसो सिंनिफ्राय खावलायदों नैबे खमसे खम जुमाय लोंनानै गारि दा सालायथारथों, सालायग्राया जुमाय दा लोंथारथों, मटर साइकेलानो होन गारि गिदिरानो होन। मटर साइकेलजों जाब्रबथाय जायोब्ला खुब बेसे सानै मानसि, साथाम खुब बेसे, सोरबा साथाम गाहाम जाबनानै फैयो, बेबो नियमनि बाहेराव। थ' एसेल' मानसि माबायो आरोखि, खिन्थु साखा खब्रै बा गारि गिदिरबा बिसोरजों बेसेबां बुरजा मानसि थायो, सासे ड्राइभारनि भुलनि थाखाय बेसेबां बुरजा मानसि अबथिरा जिउ गोमानो हागौ, बै जिनिसा बिराद साननो गोनां बाथ्रा। गोदान बोसोरनि समाव गारि सालायग्राया जुदि जौ लोंनानै सालायोब्ला बिफाना जोंनि रुलावनो दंखायो। आरो स्पेसियेलि आसाम सरकार ओमफ्राय BTC सरकारा रावखौबो माने अबथिरा खुनु जाहोन गैयाजासे बेबायदि जिउ गोमानायखौ लुबैथाराखै। बयखौबो मोजाङै मोजां, जों जिहेथु बयबो गोरोंखासै, गतिके जोंनि रोंगौथिखौ खामानिदारि देखायनांगौ होननानैसो मोनसे परिबेस जाजानो लुबैदों सरकारा। गतिके सरकारनि खावलायनायजों लोगोसे गावनिखौबो जों रोंगौथिखौ माने देखायनानै नैबे जाब्रबथाय जानायखौ खमायहोनो आं गोसो गोरबोनिफ्राय गासै गारि सालायगिरि बिथांमोन, गाखोग्रा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायहरो।